नोंथांमोना आं दिनैहाय आनकमन मोनसे जानायनि भिडिअ लाना फैदों। नैबे जाहैबाय नारें जुम्ब्रानि खाजि दुन्दियाजों फानलुजों होना लगायबाय। ओमफ्राय नैबे अमलेट दाउदैनि, ओमफ्राय नैबे दालि सल, ओमफ्राय नैबे मुला भाजा, ओमफ्राय नैबे फानलु थाइनै। नैबे जाहैबाय जुम्ब्रा खाजि। बेयो होमबा नायलांदो लोगोफोर बे आनकमन जानायखौ। मानसिफ्राथ' बयबो बेदरनिल' जानाय, एकदमबारे ना बेदरनिल' होयो नालाय, दिनै एसे आलदा सिस्टेमनि होबाय आङो। जुम्ब्राया गोदै गोखै नङा। मानसिफ्रा ना बेदरनिल' भिडिअ होयो नालाय, नोंथांमोनहाबो नायनानै बरिं जाबाय जानो हागौ। ओंखायनो दिनैना आंना आनकमन, आरो नेक्स्टआव मोनसे आनकमन भिडिअ जानायनि लाबोबावगोन आङो। रेडि जाना थादो नोंथांमोना। आंनि चेनेलखौ फल' खालामदो, इउटुबावबा, ओमफ्राय फेसबुक पेजावबा फल' खालामदो। नोंथांमोना आंनि बे आनकमन भिडिअखौ नायनोबा फेसबुक पेजाव नायदोंबा फल' खालामदो, ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअखौ नुबाय थानायनि। नोंथांमोना बिदि जुम्ब्रा खाजिजों ओंखाम जानायखौ नुफेराखैमोन दां। दा सोर सोर बिदि जुम्ब्रा खाजिजों ओंखाम जायो कमेन्टआव खिथाहर। आंहाबो बिदि जानाय लोगो मोनदेरनायनि। कमेन्टआव खिथाहर सोर सोर बिदि जानो मोजां मोनो। लोगोफोर होनबा बे जानायनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय।